थाइसाबदों खोमाथायबो दै फिथाइ माखाया नै नायलाय मोनहांदों बेबो मोनहांबाय मोनहांनायालाय फांथाम दं जाहानाव दंनाया जि फिसा आरो गेदेर गेदेर फांनै दंबावो मोनदोंथ' नै मोनबाय माथो मोननो हमबाय ना माने बेखौनो लांनांसिगोन नामासो गाहायनिखौनो माखासेखौ नायनो र' माबायदि दं एसे दंबावो र' नायनो माबायदि जाना दं मोनदों ना मोनाखैथाय इनिया बेसे गेदेर जाखो नायनि इनियाबो नै फिथाइया माथो इनियाबो लाम जाना दंखावोसं नुबाय नै फिथाइया माखाया बिबायदि मालि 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 थायखादों गुदिनिफ्रायनो थायखादों नै गुदिया नै मालि मालि थायखावखादों इनिया बारा रं लायाखै ओइ फांसेनिया बांसिन रं लासिनबाय इनिया गोथां गोथांसिन ओइ माखायाव नुवाखै फिथाइ माखाया बोरै ख्रि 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 दंसोगारो एबार एसे थाइसाबदों थांनाय बोसोराव गैद्रायथारामोन माथो माखायानो नै माखाया दामानि सिखावखाय लाखानांगौ जायो दैज्लां बोथोर ना एम्फौ एनला थासोगारो नै फांसेया गेसेंथार माथो फिथाइया बे गेसेंसेंथारलै फिथाइया खमथारनियानो फिथाइया दं दंनाया खिन्थु खम इनिया खमथार बे थुख्रुखौ हानना लांनानै खान्थाल थाइजौबो हानखानोसै गाबोननि थाखाय फुरा रेडि खालामना लाखाजोबनोसै ओइ फिसानिखौनो हानहैफिननांसिगौ जाबाय गाहायनिखौनो खाबायलां ओइ फांनैया बारा मोनथ'वाखै बेखौनो एसे खासाबनोसै बिनिया एसे रं लासिनबाय ओइयो फांनैया बारा रं लाथाराखै अह' माथो गोलैबायसो जायखिजाया थखाथाम खाना दोननोसै गाबोन फुजानि थाखाय नांगोन ना गाबोननिफ्रायनो सानथाम जायो जोंना फुजाया सानथाम एखे राहैनो सानथाम होनांगौ बेखौनो थाइथाम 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 होनांसिगोन आरो थाइजौ लायनो र' थाइजौ फिथाइ नै बेहाय खाथियावनो दंखायो सिरि लांखाजोब्बाय बिराद थाइदोंमोन खिन्थु बिराद ब्रुं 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 सिरि लांखाजोबदों फिथाइया नै ओइ गोजौआवनो दं माबायदि बिराद सिरिखादों आरो मोनहागोन ना मोनहाया ओजोंबो नै मोनहाजोबख्लाबानो दान्दाजोंसो हाननांसिगोन बायदि मोनदां जाबायलै नै सेरसेनि खाथियावसो दं माथो आधा केजिनि बारगोन बायदि मोनदां मालखौबा खिन्थु दोनहाबबासो मोनो इनिया बिफाङाव मोना गिदिर जादना नै माबायदि गिदिर गिदिर सिरिलांजोब्बाय नै नाय फुरा सेवलांजोबखाबाय खावसे दंखायो थाइसेल' हानबाय आङो दहाय खावसे थाइसे हानखादों दहाय आबै